बोरै बेरखांफैयो Bebel. Sister gambar kuku ada nama. Tapi ini ada yang ujian nih kan? जोंना इउनिभारसिटिनि नाहाय सोर फैबाय जों बै उर्जा फैदों आरो खाबु जोंना नै न' फिसा फिसा बानायदों जोंनि न' भिडिअ नायनोसै Internals festival is ready. Internals festival ready सोलिगासिनो दङ. बे फेस्टिभेलाव गोबां कलेजनिफ्राय इनभाइट दं आरोना बेयाव जोंनि इउनिभारसिटिनिल' नङा बेयाव गोबां कलेजफोरनिफ्राय इनभाइट दङ माखासेफ्रा सफैबायानो फ्रायानो बेनिफ्राय नैबेयाव दं जाहैबाय माखासे हाजों बानायनाय मा होननांगौ बुंनो रोंला आरो आं नायदों नोंसोरनो फैलाय नायनो program stage बानायगासिनो दं ओरैबो बेयो न' जाहैबाय खामानिया खामानियासो बिनि खामानि गोलैगोन आरिनि खामानि ओरैफ्राय मोजां नुथारदों नै भिडिअसो ना बेखौनो नायसै आरो जोंहा मा जिनिसयो knowledge festival nama beनो इउनिभारसिटिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोंहाबो बेरायनो फैबाय आरोना एसे ओरै नै बेनो आरोना बेयावबो बानायगासिनो दङ ganda बे मैदेर नै बे गान्दा फिसा बेयाव अन्थाइ नैबे गान्दा गोबां जायगा दंबावोमोन बेरायनो बेनिफ्राय जोङो एसे बर जाबायमोन आरोना ओमफ्राय डान्स प्रेक्टिस खालामनानै ओंखामबो उखैबायमोन बेखायनो जों बेरायजोबाखिसै बेनिफ्राय जोङो ओरैनो एसे नायलाबायनानै
बेयाव सानै स्पेसियेल आरोना गेस्ट बलिहुडनि जेनाखि एक्टर आरोना बिसोर फैगोन स' आं बिसोरनि फट'खौ होगोन आरो नायनो हागोन बेयो सफैबाय बेना गाबोन अपेनिं दङ 27आव बेयो 2 मार्चआव फैगोन स' नायनो गोसोबा फैनो हागोन बयबो जिरि जिरि बोहैलांनाय दैसायाव